खुलुमबाय दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय दासिमनि माखासे खौरांफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो जायफोरा गोदानै फैदों अन्नानै नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो अब्ला दासिमनि खौरांफोरा मैया 18 मे बर' बिजों सानखौ नोजोर बोनानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बर' बिजोंनि थाखाय जायफोर गेदेमाफोरा मुंख्लं जालांबाय बिथांमोनखौ मान होनानै आरो जायफोर बर'नि आफादफोर जायफोरा बर' राव बर' बिजोंनि थाखाय सोमावसारनायाव बाहागो लाबोदों आरो बर' बिजोंनि थाखाय दासिम खामानि मावबोदों बिथांमोनखौ आरो स्पेसियेलि बर' थुनलाइ आफादनिसिम आरो साफ्रोमबो बर' बिजोंनि फोरोंगिरिफोरनिसिम साबायखर बावदों। बिथांमोननि गोख्रों खामानि मावबोनायनि थाखायनो बर'फोरा बर' राव गावनि बिमा रावजोंनो सोलोंथाइ लानो मोनदों आरो बर' बिजोङा दासिमाव गोबां जौगानाय लामायाव फैबाय जेराव आसामनि गेजेराव चिरां जिल्लाया मेट्रिक आनजादाव टप मासिखौ आवग्रिनो हादों आरो बाक्सा जिल्लाया OTS आर्ट्स स्ट्रिमाव टपआव जायगा आवग्रिनो हादों। फैबाय थानाय समफोरावबो बिब्दिनो बर' बिजोंखौ जौगाहोनायनि खामानिफोरखौ मावगोन आरो बड'फा मिशन 50नि गेजेरजों फरायसाफोरखौ मदद होलांगोन होनना बुङो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। गुवाहाटी नारेंगियाव रेलगारिजों जाब्रबथायाव सानै सुबुङा जायगायावनो जिउ गोमायो आरो साथामा गोब्राब जोखोम जानानै देहा फाहामसालियाव एडमिट जानांदों। मिथिनाय बायदिब्ला जिउ गोमानाय सानै सुबुङा गवालपारा जिल्लानि शहीनुल इस्लाम आरो हाफिजुर रहमान लोगोसे गोब्राब जोखोम जानाय साथाम बिथांमोना गवालपारानिफ्राय नारेंगियाव खामानि मावनो थाफैदोंमोन। मैया फुङावनो खामानि मावनो ओंखारलांदोंमोन नाथाय खारबाय थानाय रेलगारिया माबोरै साबा सुबुंखौ एक्सिडेन्ट खालामनो मोनखो बिनि रोखा जाथायनि महरखौ मिथिनाय जायाखै। मैयानि समावनो क'क्राझार आटियाबारि तिनिआलियाव आलिपुरदुवारनिफ्राय गुवाहाटी फारसे थांबाय थानाय बासआ गंसे ब्रिजआव सौदावनानै बासजों दावबायनाय गासै 19 सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों होनना खौरां मोन्दों। जोखोम जानाय सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला बासआव गासै 42 सुबुंफोरा दङमोन। बिथांमोना ट्रिटमेन्टनि थाखाय आलिपुरदुवाराव थांदोंमोन होनना फोरमायदों। ट्रिटमेन्ट लानानै फैफिनब्ला क'क्राझार जिल्लानि आटियाबारि तिनिआलियाव गंसे दालाङाव सौदावो। जोखोम जानाय सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला गारि सालायग्रा ड्राइभारा जौ लोंदोंमोन। क'क्राझार सरकारि फरायसालिमानि इडुकेसन डिपार्टमेन्टनि बिबुंगोरा कमल बड'सा आरो बिथांनि बिसाज्ला भिशाल डी बड'सा आरो बिथांमोननि स्टाफनि गोख्रों नाजाथाबनायाव मैया 18 मे बर' बिजों सानजों लोब्बा लाखिनानै अख्रां जिपिटिखौ गुगोलनि आंग्ल' बड' डिक्सनारियाव फोसावना होबाय। मख'नो गोनांदि मन्त्रि इउजि ब्रह्मनि एडभाइसआव बड' अख्रां पाब्लिकेशन बर्डखौ दानाय जादोंमोन होनना फोरमायदों कमल बड'सा बिथाङा। बे बड' अख्रां पाब्लिकेशन बर्डआव क'क्राझार सरकारि कलेजनि प्रिन्सिपाल डक्टर डिमासा दैब्रां मुसाहारि, गार्लस कलेजनि प्रिन्सिपाल डक्टर आदाराम बसुमतारी आरो बिबि किसान कलेजनि प्रिन्सिपाल डक्टर केशव बसुमतारी, सुदिन बड'सा आरो भिशाल बड'सा बिथांमोना लोगोसेयै गोब्राब नाजानायनि गेजेरजों बर'फोरनि थाखाय अख्रां जिपिटिखौ मैया बेखेवनानै होयो। मख'नो गोनांदि बर'फोरा बर' बिजों महरै फरायसालिमाफोराव बाहायबोदोंब्लाबो डिजिटेल मुगायाव बर' रावखौ ट्रेन्सलेसन खालामनो हानाय राहाया गैयामोन। एसामिसजों ट्रेन्सलेसन खालामनो हानाय राहाया गैयामोन। बेंगलि रावआव ट्रेन्सलेसन खालामनो हानाय, हिन्दी आरो इंराजिनिफ्राय बर' रावआव ट्रेन्सलेसन खालामनो हानाय जायाखैमोन। बड' अख्रां पाब्लिकेशन बर्डनि नाजाथाबनायाव आरो गाहायै कमल बड'सा आरो बिथांनि बिसाज्ला भिशाल डी बड'सानि नाजाथाबनायाव AI नि गेजेरजों अख्रां जिपिटिखौ गुगोलाव फोसावनानै होबाय। मख'नो गोनांदि बे अख्रां जिपिटिनि गेजेरजों सासे फरायसाया गोबां रोखोमनि कुइसन एन्ड एन्सारफोरखौ बर' रावजोंनो मोननो हागोन, गोबां रोखोमनि कन्टेन्ट लिरनो हागोन आरो सेकेन्डनि गेजेरावनो खन्थाइ लिरनो हागोन। सिनेमा मुभिनि थाखाय बबेबा मोनसे केरेक्टारनि थाखाय नांगौ जादोंब्ला जुदि अख्रां जिपिटिखौ थोनोब्ला बे केरेक्टारखौ लिरना होनो अब्ला गोरलैयैनो बे अख्रां जिपिटिया लिरनानै होगोन होननानै फोरमायनायखौ नुनो मोनदों। बे अख्रां जिपिटिखौ बाहायनोब्ला
आंग्ल' बड' डिक्शनारि एपनि गेजेरजों बाहायनो हागोन होननानै फोरमायनानै होदों कमल बड'साया। इउटुबार बदिराम ब्रह्म आरो एबसुनि गेजेराव माखासे कन्ट्रभार्सि जानायखौ नुनो मोन्दोंमोन। बेनि उनावबो आरोबाव इउटुबार बदिराम ब्रह्मआ गावनि इउटुब चेनेलनि गेजेरजों भिडिअ बानायनानै बुंदों एबसुआ बदिराम ब्रह्मखौ बुवाखै होननानै बुंदोंमोन, नाथाय एबसुजों बुजानायाव थनै खामि हारा बायदों आरो थसे खामि हाराया गावदों होननानै फोरमायदों इउटुबार बदिराम ब्रह्मआ। दा मानिबाय आङो। दा नोंथांमोनाथ' बेखौ आंखौ लिरहोआखै होमबा? नोंथांमोनाथ' आंखौ जर जबस्तिसो लिरहोदों। होमबा नोंथांमोना माबोरै उल्थां फाल्थां खोथा बुंबाय थादों? आं बेखौसो फोरमायनो लुगैदों रायजो राजाफोरनि सिगाङाव। आरो दिनैनि दिनाव नोंथांमोना बुवाखै होनबाय नङा होमबा? दा बुवाखैबा आं माखासे दिनैहाय भिडिअ फुटेज होलांगोन। माने आंखौ माखासे पुलिसफ्रानो गावसोरनो हस्पिटालावनो लांदों, बिनि भिडिअ फुटेजखौबो आं होलांगोन। एक्सरे खालामनाय, ओमफ्राय दोनलांनाय, गावसोरनो लाबोफिननाय, बेफोरबायदिखौ आं दिनै खिन्थालांजोबगोन। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। दा आङो दाखालि एक्सरे खालामनायनि उनाव माने रिपर्टआव माने डक्टरा माने एसे नर्माल होन्दोंमोन आरो। दा नर्माल होनायखाय आंबो जेबो सानाखैमोन। दा बिनि गेजेराव दिनैसिम जायै माने सानथाम जानानै थांबाय घटनाया, नङा होमबा लोगोफोर? दा आङो सानबाय माने आंना जुदि इसिबां माने नर्मालबा मानो इसिबां माने साबाय थाखो बै हाराफ्रा? आं मानो मोनायाव उन्दुबाथाय मानो सिखारनो हाया, मानो बेलथायनो हाया? माने आङो बिराद डाउट दंखायो आंना हाराया बायबाय गोगोमनो साननानै दंखायो आरो आङो। दा दिनै बेखौ लानानै आङो खेमन माने मा जाखो, माने दिनैनि दिनाव जानाय नंला, आंना बिथोराव माबा मोनसे जामारबाय सानबाय आरो आङो। बै डक्टरा आंखौ थगायदोंसो होननानै आं सानखादों आरो। जिहेथु आंखौ ट्रिटमेन्ट खालामनायनि सिगां माने सासे मानसिया, गोजौ लेभेलनि मानसिया बै डक्टरनो फन हरखादों। माने डक्टरनि फन हरनायनि उनावनो बिथाङा आंनि माबाखौ नर्मालाव लादों आरो। दा बेबो उनाव ओंखारलांनो हागौ लोगोफोर। दा बेनो जाहैबाय। ओमफ्राय बिदिनो सायो दिनैसिम सानथाम बारलांबाय नङा होमबा? दा आङो सिन्था खालामबाय आंना जुदि माबा मोनसे खहा जायाबा आं दिनै बिदि अबस्थाया जानाय नङामोन आं सानबाय आरो। दा आङो बिदि सानै दिनैहाय आं सासे लोगोखौ लानानै बै सराइबिलाव थांबाय आरो। माने हारा हुरा आथिं बायनाय लोरिनाय बेफोरबायदि फाहामसालियाव आं लांनाय जादों आरो, थांनाय जादों लोगोखौ लांनानै। दा थांनानै आङो डक्टरनि एक्सरेखौ खिथाहैबाय। दा डक्टरनि एक्सरेखौ खिथाहैनाय लोगो लोगो बिथांमोना बुंबाय, हाबाब नोंना हारायानो गंनै बायनानै दङ आरो गंसेया माने गावनानै दं जाहैबाय आरो। होमबा आसरित खोथा नङा होमबा? दिनै बै डक्टरा मानो थगायखो बिदिबा? मानो एसेल' माने गावदों होननानै बिथाङा मानो बुंखो दिनैहाय? आरो दिनै बिथांमोनहा रोखा दिनै गंनै बायनानै गंसे गावनायखौ नुबाय। होमबा बेसेबां थगायनाय? बेयाव एसेबाबो पलिटिकेल हाबनानै दं, जिहेथु जों दाखालिनिफ्रायनो फल' खालामनानै मोनखादों। दा जिखुनु हक, जेनेबा दिनै गासैबो जेनेबा बर' रायजो राजाफोर आरो साफ्रोमबो इउटुबारफ्रा दिनैहाय फोथायनो गोब्राब मोनदों। बुमारदों ना बुमाराखै, ना जेनेबा गावनो माबा मोनसे बुंनानै लादों, खुनु माने भिडिअ फुटेज गैया, बेफोरबायदि साननानै गोनो गोथोआव दं नङा होमबा रायजोफोर? दा बेनो जाहैबाय, आं बिनि फारसेनो दिनै भिडिअखौ लाबोनाय जादों। दा बेनो जाहैबाय दिनै नोंथांमोना क्लियार हिसाबै भिडिअखौ नायलां। आं भिडिअखौ होगासिनो दङ। दा दिनैहाय माने हारा बायनाय फाहामनाय आङो बेखौबो भिडिअआव होगासिनो दं, नोंथांमोना नायगासिनो दं जानांगौ। दा थिग बिदिनो जेनेबा बै समाव माने जोंनि एबसुखौ रायजो राजाया फोथायोमोन नालाय, दाबो माने बुहुत मानसिया फोथायो आरो बिथांमोना सैथो होननानै। खिन्थु दिनै बिथांमोना फैयै माने असैथोआव फैदों, बेखौ माने दासिमबो जोंनि बर' रायजो राजाफ्रा रावबो फोथायजोबनो हायाखै। खिन्थु 50% बारा जोंनि बर' रायजो राजाफ्रा फोथायो आरो। माने बिथांमोना थगायग्रा जाबाय, आलदा लामाजों लांनो नागिरबाय हारिखौ होननानै। दा थिग बिदिनो आङो दिनै गोलाव बुंनो सानला लोगोफोर आरो गाइस। दिनैहाय बिथांमोना बुवाखै होनदों। दा बिनि प्रुफखौ आं दिनै होलांजोब्बाय। दा नोंथांमोना मा सानो दा कमेन्टआव माने एसे फोरमायनानै हरदो आरो।